Hello guys, welcome back. Swagat खालामबाय नोंथांखौ आंनि चेनेल आं दायो थांनो नागिरदों ओरैबायदि गिलु बालु अर खामनाय आं नोंथांमोन देखायनो नागिरदों बेवहाय गोबां बिगा बिगा गय गायनाय आरो थालिर बागान दंमोन गासैखौबो अर खामनानै सिलिंखार खालामबाय गाइस नै गय बागान दंमोन बेयाव गय थालिर दंमोन गय बागान दंमोन नै खामजोबबाय गैला नै पुरा खामजोबबाय नै गय बागान दंमोन थालिर बिफां दंमोन थांजोबबायमोन नै गया नै खामगासिनो दं नै सेस खामजोबबाय मालिकआ सोरनिमोन बेलाय मालिकआ सोरनिमोन बियो ए खामजोबबाय लोगोफोर नै खामजोबबाय ओइ लोगोफोर गय बारिया साफा नै गय बारि दंमोन बाहायनो साफा लांना जाजोबबाय जेबो गैला बाहाय गय दंमोन नै खामजोबबाय आरोना नै गय थालिर दं नै बिसिबा गुवार खामखो नै गोदान बागान आरो बे बेलेगनि बागान माने खामलाजोबबाय आरोना खामदेरजोबबाय नै खामदेरलाबायगासिनो दङ खामगासिनो दङ दा बुखुबोगासिनो दङ गोबां मानसिफोर बुखुबोगासिनो दङ लोगोफोर दायो नोंथांमोना नुखाबाय मोनब्रैसो ब्लक हाया खामजोबबाय बेयाव गय बागान आरो गोबां रोखोमनि बेबायदि माखासे बिफां लाइफां गायनाय आरो थालिर बिफां दंमोन गासैबो खामजोबबाय स' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों दि जाहाथे गुबुन हाग्रा बारियाव बा बेबायदि थुरि बारिफ्राव जानला मानला अरफोरखौ सावलाबायनो नाङा मानोना जायखौ सावदों बेनिफ्रायनो माने गुबुना इनक्रिज जालाङो खामदेरलाङो बारायलांनो हागौ बेखायनो सांग्रां माने बोथोरा ड्राइ जानायखाय माने जेरै मेरै खामलाबायसै आरोना दा नैबे एरियायाव खामजोबबाय गोबां माने लस जाबाय गोबां थाखा खरस खालामनानै बेयाव गय गायनायफोर दंमोन गासैबो माने सिलिंखार जानायखौ नोंथांमोना नुबाय बेखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंनो सानो जाहाथे अरफोरखौ सावोब्लाबो बि केयारफुल अरफोरखौ सांग्राङै बाहायगोन होननानै आं आसा थाबाय स' लोगोफोर दिनै बेखिनिमोन